सियाल आरो गोखै आंगुर। मोनसे समाव मासे सियाला हाग्राबारियाव थायोमोन। सानसेखालि बियो बिराद उखैदोंमोन आरो बियो आदार नागिरदोंमोन। बियो हाग्रायाव जेबो मोनाखिसै आरो बियो बिराद मेंबायबोमोन। नाथाय बियो आदार नागिरनायखौ बन्द' खालामाखै, मानोना बियो बिराद उखैदोंमोन। लामायाव बियो माखासे गोजौ आंगुर बिफांखौ नुबाय। बिनि खाथियाव गोमोन गोमोन थाजा थाजा आंगुर फिथाइखौ नुनानै बिराद गोजोनबाय। सियाला गोबां आंगुर जानानै दसे उन्दुनो सानबाय। सियालआ बारल'नानै आंगुरखौ खानो नाजाबाय, नाथाय बियो मोनहास'आसै। बियो आरो जौसिन बारल'नानै खानो नाजाबाय, होनब्लाबो बियो आंगुरसिम सौहैयासै। बियो आरोबाव खनसे बांसिन बोलो होनानै बारल'नानै आंगुरसिम सौहैनो नाजाबाय, थेवब्लाबो बियो आंगुरनिसिम सौहैयासै। बियो सानबाय, आंगुरआ बिराद गोजौआव दङ आरो आं बेखौ खानो हानाय नङा। बे आंगुरा गोखैखासो, बेनिखायनो आं आंनि बोलोखौ बेयाव गारनो नांला आरो आं दस्रा आदार नागिरनांसिगोन। आरो बियो गोबां बोलो आरो सम गाराब्लानो गावनि आदार नागिरनो गुबुन लामाजों थाङो। बे सल'खौ खोनासंनानै जों बेखौनो गियान मोनोदि जाय मुवाफोरखौ जोङो मोननो हाया, बेखौ बावनायानो मोजां। बे सल'खौ नोंथांमोनहा खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो। जै बर' हारिनि।